सोनाफोर आंनि Jobanivlog इउटिउब थामखौ फिन खेबसे बरबावबाय सबाय माजियाव जे भगबाननि महर लान सोनाफोर दामुगै एनिफ्राय ब्लाउसखौफ्रा जोबोद साइलामोन जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो ओमफ्राय ब्लाउसआ बारा फिट जायाखै सोनाखौ दाख्लै बायनाया आरोना मिन्थिया आखायाव फिट अहायबा फिट नङा मिन्थिला आङो अब्लाबो गानबाय आरोना गोथांथांनो गाननो लुबैनानैहाय बडि केयार आरोना सोरबा सोरबा आगैमोना होनबाय थायो नालाय आंबो एकदम गोसो जानानै बायजों दाख्लै खिथाखादोंना स' बेखौनो गानबाय स्रायनो ओमफ्राय बिमा फिसा साथामजों टारगेटआव ओंखारबाय आरोना स' नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिनैनि ब्लगआव मा सेयार खालामलांनो हायो आरोना स्कुटि बोराइजों स्राय आरोना गाइखेरबो लाबोफानो होननानै बथल गंनै लाखाबाय मा बुस्थु जाखो सासेयालाय ये जालालै बिसोरो ओइ जोंनिफ्राय फिल्डखौ बारबोनानै सोनाफोर आगोलनि माबा ब्लगसआव खिथाखादों आङो नै जोंहा शिब बाबानि मन्दिर मोनो दिनै बियो सनिबार दिनै आरोना ओमफ्राय रबिबार समबाराव आङो दै बुलु फैनो सानदोंमोन नाथाय जोंहा मोनसे खुसखबरि आरोना बे आङो दाख्लैनि ब्लगसआवहाय मोनसे ब्लगसो देखायदोंमोन ना बिजावजालि प्रेगनेन्ट आंना सराइखेलायाव थाग्राया स' बेहा नानि मोनबाय आरोना लक्ष्मि मोनबाय दहाय फुङाव सोरांसि मोनदों होनना बुंदों थ' दा जोंहा बे सावन महिनानि मा होनो भलबमखौ एथबां मोनजोबनाय नंला फुरायहाय माला मा आवाथि सावो नियम मथे बिनि उनावसो मोनसिगोन आरोना दै लुनो सानदोंमोन आङो गोदो जों लुग्राया बेनोमोन ओमफ्राय आंहासो थांनो मोनासै आरोना क'क्राझारावनो आइ आफा हस्पिटालावहाय सिजारिंसो जाहैबाय बेनाबो सिगाङाव नर्मालमोन मा खालामनो बहा गोसोबादि जाबाय थानो बिदिनो जालाबायना होयो गेद्दा गेद्दिनो माथो खालामबावनो ओमफ्राय दा नुवाबो खोनायाबो जाहैबाय आङो खाथियावसो थांब्रबनो हासिगौमोन ओमफ्राय गामि हाबनायनि सिगां बे दालांमोन नालाय नै जों गोदो बारजुनानै दुगैग्राया दा जाला मालाय गोथौथौ अयन' जाजोब्बाय ना मोनजायो आरोना नै बेयावबो रेडियैनो ना सारनो रेडि जाजोबनानै दङ बा लुक्सफ्रानो सोलायजोब्बायलै गामिफ्रा बिदि नङामोन आगोलावहाय बैथिं बेरायनो बिराद मोजां जाबाय खिन्थु आङो थांफेरनाय जायाखै आरोना अन्थाइ सन्थाइ जाबनायनिफ्रायनो गोजाननिफ्रायनो नाहरनायल' ओइनै ओइयाव ओमफ्राय माबा दङ वाटार साप्लाइ सुइस गेट ओमफ्राय ओरैबो आरोना इयावनो सेवरा दालाय मा दालाय बिराद खाथाल लोमनानै जायो नै दैयाबा गुबुंले खाथाल बोखांदोंसोमोनदां ओमफ्राय नै बोनगासिनो दङ बोननानैबो मोनो नायालाय ओमफ्राय बिराद गोथाव जोंनि दैमानि नाया आरोना बाख्नायनाय बायदि जायो खिन्थु बिराद गोथाव दे मोदोमलायो स्पिडआव थांनांसिगोन आरोना मालाय रोना हरखानायसो मालायनि स्कुटि लाबोनानैबो फुरा जारलासो आरोना एसे थाब फै स्कुटिया होनलायखानायसो ओंखायनो बारा देरि खालामनो हानाय नंला माबार थांनानै माबार फैफिननांसिगोन ओमफ्राय फैयै फैनानै नै जों गोदो फरायनाय स्कुलाव मोनफैबाय आरोना सब सोलायजोब्बाय आं अबेबा सिगांनि ब्लगसआवबो एसे लाफानाय जादोंमोन बारा लानाय जायाखै दिनै आं एसे मोजाङै देखायलांसै गोदो दाख्लै बुजानायखौ खिथाबायना आङो बेफोर जायगायावनो बेयावनो बिफां साया दंमोन फाख्रि बिफां दङमोन बेहाय नारें बिफां दङमोन फाख्रि बिफां सिङावनो बुजानायमोन आरो आङो सुलेखा मेमजोंहाय सोलायजोब्बाय दा नै बिबार बागान जाजोब्बाय बिफांफोरा गैला आरोना आरो फार्स्टथारावथ' हासोमोन बैयो स्कुला ओमफ्राय उनाव फैदों आरोना जोंनि उनावसो फैदों मालाय बिदि बायदि फाखा जादों आरोना हासोमोन जोंनि समावहाय हायावनो फरायनानै थांदों जों थाखोसेनिफ्राय थाखो ब्रैसिम ओमफ्राय अंगनाबादि आरियाबो उनावसो फैदोंना गैयामोन जोंनि समावथ' एसे थांलाबायबाय ओमफ्राय डाइरेक्ट थाखोसेसोमोन ना जेबो नंला नै ओमफ्राय नैबे मुख्लं खाम्फाया एकदम सिगांनिफ्रायनो आरोना गोदोनिफ्रायनो ओमफ्राय दा एसे गाहायहाय जालांबाय मानो होनबा हा हु खोनाय जाहैबाय नालाय एकदम फुराना आरोना मुख्लंफोरनि थाखाय गेदेमा बर' हारिफोरनि थाखाय बेयाव जिउ बावनायखौ माने जोंहा बिदि मुख्लं खालामनानै दोननाय जोंनि स्कुलाव दङ आरोना नै एल पियावहाय हाग्रा जाजोबनानै दङ दाथ' गरम बन्द ना ओमफ्राय मा सफैयो नै बेफोरबो मा हनै गोदान स्किम सफैबाय थायोना आजिखालि मिथिला आरो सुन्दर जाबाय आरो दा माने स्कुलाव फैबानो गोजान मोनलायनाय जोंहा गोदो बिफांमोन नालाय स्कुलाव फैनाय लोगो लोगो बिराद दाखोर सखन फैयोमोन आरोना बेवहाय एकदम थिग थाक बैसागो फांसन जाग्रायावनो गाइखेरा नै मादे लाबोबाय नालाय बेखौ लाबाय आङो खनसे सेरनै लाखाबाय नै फाग्लिफ्रा ओमफ्राय माथो जाखो देनां लावबा ओमफ्राय आंनि भिडिअ नायनो हागोन नोंसोरखौ लावलांजोब्बा आजिखालि मिन्थिया सोर माला लावो सोर मायो नानै सोरबा थाबथान सुथां लावलांलाबायो गरमनि स्रां फुरा बेनो जोंना सेन्टार आरो माबानि गामिया ओरै माखासे थांबाय ओमफ्राय ओरै थांबाय माखासे ओरै थांबाय माखासे ओरैनिफ्राय लाइब्रेरिया गेजेर जाहैबाय आरोना आबै थांसै बैथिंथ' आं मेरला लाखांबाय भिडिअ आगोलाव जोंनि न' फुरानाया दा थांबा थांगोन र' नाहरदो फाग्लिफ्रा मबाइल गिदिरफ्रानो गैया खोमा मा भिडिअ नायनो बिसोरलाय फिसाफोरनि बिहामजोफोरखौ सेख'ना नायनांगौ हलै आं आबै जबानिखौ नायनो होननानै
फैयै फैयै जोङो गामिखौ एसे गिदिं गिदा स्कुटिजों गिदिं गिदा जायगायाव मोनफैबाय आरोना सोनाफोर नोंथांमोननो शेयार खालामथावथाव मोननानै आङो बेखौ एसे शुट खालामलांफानोसै जिहेथु आंना दैलि ब्लग नालाय सोनाफोर नै जोंनि सुलेखा सिंगार मेम मोननि न'आ बेनोमोन आरोना नै दा थाला मारिनानै थांबाय आरोना दा रावबोआनो थालाबा बेनोमोन आरो न'आ इहायबो दंमोन न'आहाय ओमफ्राय गैलाबा रावबो माथोबाव दाथ' बिसोर बिजनियावसो थायो जों गोदो क्लास 4आव मोनबानो बिसोरो बिजनियाव थांदों आरोना ओमफ्राय मेमा बिजनिनिफ्रायनो फैयो दा बेनोमोन माने जों ओरैनो फैनाय जायामोन ओमफ्राय बिसिनि आब'जों फिसाजो आब'आ एखमबा आंखौ लेंबोयोमोन आरोना ओमफ्राय बेयावनो फैनाय जायोमोन ओमफ्राय जोंबो खम फालथुमोन ना बारि माबा माबि नागिरनानै ओरै बारस' माने फैबाय थानायानो जायोमोन आरोना बे लामाफोरजों खुलानो माथो होनना बुंबावनो जोंनि समावलाय जेबो गैया एथ'बां टिभि गैया मबाइल गैया बारि बागान मा दं मा गैया नागिरनाय फाङा सिङा नागिरनानै फाननाय बिसोरसोमोन बिथाया बिराद गुवार आरोना नै ओमफ्राय बारिया बैथिंजाय जायो बेनोमोन दे सोनाफोर ओमफ्राय नै बिथिंबो न' दंबावो मेला जोंनि गामिया बिराद गलगाल आरोना ओमफ्राय सोरबा सलायनानै आङो केमेराखौ हमनो मोनोबाथ' मबाइलखौ हमनो मोनोबाथ' एसे मोजाङै देखायनो हागौमोन जोंनि गामिनि एसे हालोदफोरखौ आरोना बांद्राय गाज्रि हालोद गैया जोंनि गामियावबो एसे थिग थागैनो दं आरोना बाखाना लालाय नामा गोदाव सोरावनो बिराद जोंनि गामिया एकदम गलगाल आरोना माने खय खथे बिदि गैलाबाया माने गाइखेर फाननाय जायगाया लाइब्रेरि सेन्टार ओमफ्राय बिनिफ्राय बेनो आरो ओमफ्राय बेनोमोन माथो नायबावनो ओमफ्राय खिन्थु आङो बिजनिनि न'आव बे मेममोननियाव दासिमबो थांफेराखै आरोना मालाय एसे गामि गिदिंबोनो सानबाय एकदम सुलाव आलासि जानो न'आवबा नानि थांफाबावनोसै आमाइजों आयै थाथा लानाया आयै थाथा दे मा दे अब्बा लोगोनावसो थां होननानै जि जोंखौसो हाखा दावरा लेंहरबाय आरोना गाबोन रुबिबार नालाय डिउटि गैया जाहैबाय हाजिरा गैया गाबोन ओंखायनो आलासि जानो मोसौ जार्सिनि गाइखेर आरोना आं मोसौ जार्सिखौ देखायनोसो नागिरदोंमोन खस्थ' खालामो मादैया जायनाव गाइखेर लायदों आङो ओमफ्राय थागथि लाइब्रेरियाव फाननायावसो मोनबाय जादों ओंखायनो लाइब्रेरिनिफ्राय लानानै फैबाय आरोना बे सुलेखा मेममोननि माबाजोंनो नांजाबनायमोन आरो बिसिनियाहाय बेराजोंनो नांजाबनाय बे मादै गाइखेर लायनायमोनना गाबोननि आदार ओमफ्राय खावबावबायसो नै जोंहा खान्थाल बेगर मावथि फैबाय आरो मा नांबावगौ नों मावनोसै माव बेलाय बे मावसिगोन थां माइरंखौ दाउनो हैथां थां मा थां दाउनो सना थां दाउनो दे होदो होनो ना गाव जानो होदो मा होदो फैदो होन होनदो फैदो फै र' दा बोरमाजों होसो जाबाथाय खारबोथारगोन बियो र' बै खानानै हैनो नागिरदों र' हैदो सना आयै दे बा दे होबावदो बे देवानि मारिग्राखा दाउलायालाय बहाय थानोब्रा बेलाय हगारबा सानब्रै जों फैनाय दिननिफ्रायनो खाजानाय जाया फैदो फैदो मा सना फैदो दाउखे खिफिनजोबलायबाय खामानि गैया सिबबाबो फैदो दे हो आबैनि खामानिखौ नोंनो माव दाउलाया खाजादों होनबाय दाउलाया जाया होनबावबाय होदो सना दे एफा खाथियाव थांलायनाङाहाय भगबान दे फैदो दे जाबाय फानफ्रबगोन बोरैबा हनै बोरमाया आयै फिसा ओरैबादि लोगसारा बोरमा गिहाबाखैलाय दा गावबा थांगोन खाथियाव नायल' नोङो एकदम गथ'नि आखाइ सोलायो बिस्कुट सेख'नानै जायो सयभ बोरमाफ्रा अन्थाव बाथाव आं फिसायासो संख्रि लांसिगोन नङा दा दसे थानानै ओमफ्राय गावनो थांफिनगोन नों गिदों मा गिदों आयै सना गावहानो बिस्कुट जासियै जाना गावहानो होसो जाग्रा जाबायथ' बिस्कुट जायोना बिसोरो नै सौलायलायदों नै बिराद नुबाय नानि नों माइरं होनायखौ सेलायलायदों हनै फेस होनदों
फेस फेस अन्थाव बाथाव थ' जिउ नामा आइजों साहा गोथाव फुनना दंसै जोंहा मोसौ जार्सिनि गाइखेरखौ आरोना फिसाफोरनो ओमफ्राय गाइखेर एफा होनोसै फंबायाथ' थांबायानोसै मालाय हरसे थाहैबावगोन दिनै मिनिनानै थैगोन लोगोनि रुमावनो जारलासो ओमफ्राय रावबोथ' नायनो लुबैयाखैमोन जानो हागौ बे जेनेबा गारबोनाय आगोलनि नागारनाय न'खौलाय सोरथो नायनो लुगैबावनो दा फ्रेजानि न'खौसो नायनो लुबैगोन आं मालाबा मखा मोनबा फ्रेजानि न'खौबो देखायहैनो नाजागोन खिन्थु आंनो मिन्थिया आरोना जरखौ मिन्थिगौ बबे जराव होननानै खिन्थु दागा मागा आं बिदि मालाबाबो थांफेराखै नुफेराखै आरोना थांनांगौ बेबायदियानो जायाखै आरो खिन्थु हाबा माबा मोनसे खर्म'आरि जाबा लेंहरो खिन्थु आं थानाय समाव बेबायदि जायाखैमोन आदायाबो हाबा जायाखैमोन आब'आबो हाबा जायाखैमोन नालाय आंसो आगोल थांग्रोदों नालाय ओंखायनो जेबो मिन्थियासै आङो ओमफ्राय दाख्लै बिसिनि दादिनि सारादुआवबो जेनेबा गामिनिफ्राय बयखौबो लेंहरजोबदों एसे गोबाव जाबाय अब्लाबोथ' आं गैयामोन नालाय आं मिन्थिया सोरनाफोर आरो आदानि हाबाफोरावबो आं जेबो मिन्थिला आरो दा ओमफ्राय माथोबाव नायनो बाबायबाबो जायफोरा बेखिनिखौनो नायलांबाय आरोना बा बांसिनफोरा न'खौनो आं बेयावनो दं नालाय ओंखायनो बेखौ देखायदेरलांबाय आरोना गामियाव गिदिंनाय फावैनो गाज्रि मोननो नांला बेनिफ्राय जायफोरा आंनि बेखिनि भिडिअखौ शेयार खालामनायखौ नायलांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअआवहाय थेंक इउ स' माच गोलोमफ्रुजोबबावबाय नै दोहो दोहो गोलोमखायो आङो थै